맞는데? 닦는 시대. खुलुमबाय आंनिफ्राय। हेलौ, खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बड'फा मेम'रियेल लाइब्रेरिनि बे दैदेननायाव दिनैनि गाजा गोमजा बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो खुंगोन 22थि। थ' बे 22थि खुंथाइखौ साला आंसो बरायनोसै, मा होनो बेखेवनोसै। सोरबा सारखौ लिंहरदोंमोनलायनो, बिथाङा टाइमखौनो मोनासै। होनसै एबार आंनो बेखेवनानै होनसै। रोङादै खिन्थु आं दिनैसो मा रखम बेखेवो नायनांगोन बेखौ, ओरै नायनानै माबा फरायनासो होनो होदों। दे आरो जि जायो जाथोंसै। थ' जाबायना? मेथाइबो रोजाबनांगोन माने ओरै आरो। दे होमबा सार बिथांखौ आङो दोंसे मिलौदो देंखो खननानै दिनैनि जा हारिमु बिलिफां आयदा बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारिखौ।